मोनसिखासेयावबो बेफोरबायदि खामानि मावबाय बिसोरो लाइफखौ जानानै लाबाय बिसोरो दा केस गेलेबाय थादो बिसोर दा बुजिबाय थादो आरो नों बिनि आयनाथ' बिराद गोरा बानायखानायखा एडिआरइ एग्जामनि माब्रै बिदि भाइरेल जानो मोनखो पेपार लिक जानो मोनखो कुइसन पेपारा मारै लिक जानो मोनखो हमजानाय मानसियाबो सिनायबावनाय आं सासे जोंनिनो गोदोनि मास्टारबावसो दा नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायथाराखि आं भिडिअखौ नोंथांमोननो साफा भिडिअ क्लियारफिकेसन होजोबगोन आरोखि बिथांमोनखौहाय हेल' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय बयखौबो बिराद गोबाव जाबायमोन आं भिडिअ लाबोयैया देहायाबो गाज्रियानो दं आंना बिराद नै लोमजादोंमोन आङो बा लोमजानायनि थाखायनो आं भिडिअखौनो लाबोनो हायाखै आरोखि लोमजाबाय नै गगा मोननाय गगायाथ' दाबो खाराखै दा जेखि जाया रायजोफोर आं मोनसे कन्टेन्टखौ लानानै भिडिअ लाबोदों आरोखि दे रायजो राजा नोंथांमोनाहाय बे जाथायखौहाय जे ससियेल मिडियायाव बयबो नुखाबाय जानो हागौ जे दाख्लै बावैसो जानानै थांनाय एडिआरइ आसाम ग्रेड 3 एग्जाम बे जानानै थांबाय बे एग्जाम जानानै थांबाय दे आंबो केन्डिडेट आरोखि बिनिनो आंबो एग्जाम हैदोंमोन आंनियाहाय जाहैबाय रायमना एरियायाव गोलैदों रायमनायावहाय रायमना खाथि मथामबिल हाइ स्कुलाव गोलैदों आंना बर' मिडियामनियाव दा मेन पइन्टआव फैसै रायजोफोर दाख्लि बावैसो जानानै थांनायावहाय जे पेपार लिक जादों बे स्कुलनि नामानो जाहैबाय उपेन्द्र नेशनेल एकाडेमि सिमेन्ट सापरियाव दं आरोखि बियो धेमाजि डिस्ट्रिक्ट दा बिनिफ्रायहाय कुइसन पेपार भाइरेल जादों आसरित नङा होमबा रायजोफोर कुइसन पेपार भाइरेल जादों आरोखि आसरित दा बे भाइरेल खालामग्राफ्राबो जोंनि बर'जोबसो गासिबो दा गासै दासिमाव मैयाहाय 11 जन हमबाय आरोखि बिसोरो गासै सासे आइजो आरो सा 10 हौवाफोरजोब आरोखि साननानै नायदो रायजोफोर दा जोंनि सिमेन्ट सापरि उपेन्द्र नेशनेल एकाडेमियावथ' बर' मिडियाम स्कुलसो दा बर'आ एसे माबा जानोसैलाय बेहाय दा धेमाजियावल' जायाखै आरोखि आं मोनसे नोंसिनो खोन्थाबावनो नागिरदों पेपार लिकआ धुब्रियावबो जादों आरोखि धुब्रियावबो पेपार लिक जादों सासे मानसिखौ एरेस्ट खालामबाय धुब्रि पुलिसना जेनेबा पस्ट खालामदोंमोन आं बेवहाय नुदों बे आरोखि रायजोफोर नोंथांमोननो आं स्क्रिनाव देखायगोन दा रायजो नोंथांमोननो आङो सोर हमजादों दा नोंथांमोननो आं गासिबो स्क्रिनाव देखायजोबगोन एडिआरइ आनजादनि सोंथि बिलाइ गोसारनायनि दायाव दासिम 11 सुबुंखौ पुलिसआ हमबाय मैया जे हमजाबाय सा 11 जन मानसि बे हमजानायाव सिगां फट'ग्राफार बियो सिगां हमजादों समबारावनो हमजादों फट'ग्राफारा जाहैबाय मंगल सिं बसुमतारीमोन आरो बिनिनो नै इनभिगिलेटराबो हमजादों इनभिगिलेटरा मन'हार नार्जारीमोन इनभिगिलेटर माने रायजोफोर नोंथांमोना मिथिखागौ जे इनभिगिलेटरा जाहैबाय बे सेन्टारनि दायित्व गासिबो थाजोबो बेहाय प्रश्न कुइसनफोरनि मा नांगौ मा नाङा जे स्टुडेन्टफोरनि हेल्प खालामनाय बेफोरबायदि केन्डिडेटफोरखौ हेल्प खालामनाय गासिबो दायित्वआ जेनेबा इनभिगिलेटरनाव थाजोबो सासे इनभिगिलेटर सासे फट'ग्राफाराथ' मंगल सिंआ जाहैबाय आरो माखासेफ्राथ' टिचारफोर जाहैबाय आरो दैजेन बर' होननाय दं सासे केन्डिडेट आरोखि बियो बे केन्डिडेटआबो इनभल्भ गोनांना बेबो हमजाबाय आरोखि गासै टटेल 11 जन दा साननानै नायदो रायजोफोर बे हमजानायावहाय जे आं ससियेल मिडियायाव जे नुदोंमोन जे मैया नुदोंमोन आङो नुबाय जे सासे जोंनिनो आगोल जों गोदो टिउसन लाग्रा मास्टार बेबो हमजानानै दंहैयो बेहाय जोंनि गामि खाथिनिनो आरोखि बे दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा एरियानि गेलागुरि गामिनि आरोखि बे मास्टाराहाय बे प्राइभेटआव मावोमोन आरोखि साइन्स टिचारमोन बियो प्राइभेटआव मावथ'योमोन दा बिथाङा गभर्नमेन्ट जब मोनबायमोन खोमा उनावहाय दा जों सिगां बेनाव टिउसन लायोमोन आरोखि जों क्लास 11, 12निखौ
टिउसन लाहैयोमोन जों बेनाव सिगां न'आवनो थांनानै लाहैयोमोन आरोखि दा आसरित मोन्दों आरोखि आं बिथांखौहाय बे सारखौ नुनानै बे बिथाङा बे सिमेन्ट सापरि बे एरियायावहाय बे जे मावहैयोमोन ना मा बे एरियायाव मावहैयोमोन खोमा दा बियो साख्रिखौ बेहायसो मावहैयोमोन खोमा आसरित मोन्दों आरोखि आङो बेथ' उमुखसो एथ' गोजानाव बोरै हमजाहैखो दा बेबो इनभल्भ दङ दा नोंथांमोननो देखायग्रांसै सोरनाव बे मानसिखौ दा बेनि नामखौ बावबावबाय आङो गोसोआव गैला मा नाममोन दा जों आगोलसो लायोमोन नालाय जों क्लास 11, 12आव टिउसन लायोमोन एसे गोबावबो जाबाय न'आवनो थानानै लायोमोन आरोखि जोङो बिथाङा बे दतमा एरिया खाथियावनो गावनि एरिया खाथियावनो बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो प्राइभेटआव मावोमोन सिगां दा जिखियानो जाया रायजो नोंथांमोन आं आसरित मोन्दों आरोखि बे गोदोनि जे सारखौ नुनानैहाय जे जों टिउसन लाफ्रामनाय जे माबोरै बिदि जाखो बेलाय आंहा बेजोंसो टिउसन लाहैफिनबावनो नागिरदोंमोन इडिआर एग्जामनि थाखाय सिगां एग्जाम जायैनि सिगां आं बे सासे लोगोखौ फन हरनानै होनहरबाय जे आगोल लाग्रा सारजों लायसैलै थ' दा बे लोगोआ होनबाय है लाजियोलै बहा लाहैबावनो लाजिनो ओंखारो बिदि लानो होननानै जे लानाय जायासै आरोखि दा बे सारजोंहाय जों लाहैनायसो जाबावसिगौमोन सिगां टिउसन लाहैनो फोरोंजाहैनो एसे एनैबाबो जा हायो इडिआर एग्जामनि एसे सिगां आरोखि जों बेखौ रायज्लायदोंमोन आरोखि आं सासे लोगोजों बे लोगोआ लाया होननायावनो थाबाय आरोखि दा बिथाङा न'आव गैखायामोन खोमा जों बेखौ खबर मोनथिया दा जों थांनोसो नागिरदोंमोन आरोखि रायज्लायहैनो आसरित दा नै परिखा जोबखांनानै नुबाय हमजानानैसो दङ दा बिथांमोना मोनथिखासेयावबो सरकारनि आयेन खालामखासेयावबो बुजिसेयावबो जे बेफोरबायदि खामानि मावबाय बिसोरो 10 लाखनिफ्राय 10 croresiम जुरिमाना नांनो हागौ असम्भब नामा बियो 10 बोसोरसिम जेल जानो हागौ बे मोनसे आयेन बानायखानायखा आरोखि आसरित दा गावसिनि लाइफआनो दा नै बरबाद जाजोब्बाय बिसिना दा सोर साख्रि मावो साख्रियावथ' साख्रि गैखाला बिसिना एकदम दैयाव थांखाबाय ओरै थाखा ओरै जुरिमाना मेक्सिमाम 10 croresiम जुरिमाना नांनो हागौ आसरित हमजारला रायजोफोर मोनथिखासेयावबो जोंनि बर'फ्रा मानो बिदि खालामो गुबुन जाथिनियाथ' नै दा खोनायाखै जों गुबुन जाथिनि बिदि पेपार लिक खालामनायखौ आं खोनादों खालि बे दुब्रियावल' सासे मानसि दा जोंनि बर'फ्रा नुबाय नों 11 जन हमजाबाय साननानै नायदो रायजोफोर मोनथिखासेयाव बेफोरबायदि दाय मावो लाइफआनो बिसिना दा जेबो खामानि गैखाला आरो सरकाराथ' बेफोरबायदिखौ दा गोख्रों नोजोरजों नायखायो बेबायदि हमजानाय पेपार लिक खालामनायखौ गोख्रों नोजोरजों नायखायो केन्डिडेटनि थाखायबो गोख्रों रुल बानायखानायखा आयेन बानायखानायखा गासिबो दा बिसोर बुजिखासे मोनथिखासेयाव बेफोरबायदि खामानि मावबाय पेपार लिक खालामबाय बिथांमोना बिराद दे आंबो एसे मोनथिनाय सारखौहाय जे आंबो गोदो टिउसन लाफ्रामनाय सार बेखौ नुनानै एसे गोसोखौ बोरैबा मोन्दों रायजोफोर आंबो गोदो टिउसन फोरोंजाफ्रामनाय मोननाय नालाय आसरित खुन मानसिया ओरै क'क्राझारनि खुन धेमाजियाव नुनानै आसरित मोनलायदों आङो मोनथिखासे मासेयाव बेफोरबायदि मानोथो मावो मानसिफ्रालाय फट'ग्राफारानो थिन्थाय बेफोरबायदि खालामबाय इनभिजिलेटर जालायनाय इनभिजिलेटरा बेफोरबायदि खामानि मावबाय बर'फोरखौ दा मा सानगोन गुबुन जाथिफ्रा फोथायनोनो गोब्राब मोनगोन दा स्कुलाबो उपेन्द्र नेसनेल एकाडेमि बर' मिडियामनि स्कुलसो बर' मिडियामनि स्कुल सेस दा जिखि जायानो रायजो नोंथांमोन दा आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव बुंला आरोखि बेहायनो फोजोबथ'नोसै रायजो नोंथांमोनाहाय मा सानो नोंसिनि गोसोआव कमेन्टआवल' हरदो